गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोन गासैखौबो आंनि भिडिअखौ नायनानै अनसायनायनि थाखाय 99.99 मानसिफ्रानो मोजां कमेन्ट खालामहरनायनि थाखाय आरो अनसायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि नायगिरि भिउसार आरो साबस्क्राइबारनिसिम खौथि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। गोबां साननैसो जाबाय बे भिडिअखौ लाबोबाय थानो साननाया, नाथाय लाबोनो हायाखै। गोबां उसुबिदानि जाहोनावहाय लाबोनो हानाय जायाखै। दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जाबाय। मानो होनोब्ला सारअन्थाइ गावनानै आंनि गासै कारेन्ट थारफ्रानो सेरा बेरा जादों आरो माखासे गय बिफांफ्रानो 7 दालसो गय बिफाङा सेरा बेरा जादों, जायनि फलावहाय आं लाबोनो हायाखै आरो गंसे लेपटपा बेरफ्रुबाय। बे आंनि न'आव एखेबारे उसुङावनो गावनायनि जाहोनाव बे प्रब्लेमाव फेस खालामनो गोनां जादों, मोगा-मोगि खालामनो गोनां जादों, जायनि जाहोनाव आं नोंथांमोननि गेजेरावहाय मैया सानसे दाख्लि गेप खालामनो गोनां जाबाय। जेखि जादोआ जोङो दिनैहाय सावरायगोन माखासे सरकारनि बाथ्रा आरो माखासे जोंनि पाब्लिक बा रायजो राजाफोरनि बाथ्राखौ लाबोनानै जोङो सावरायगोन। दिनैहाय आङो लाबोनो सानदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा दिनै बिटिआरनि हाखौ, बर'फोरनि हाखौ, ट्राइबेलफोरनि हाखौ सरकारनो होआखै होननानै बुंदों। बे बिथां लरेन्स इस्लारिनि बाथ्रा आरो जोंनि बाथारमारि गामिनि माखासे जे आयं जे बुरि बिनि बाथ्रा बुंनाय सोरनिया सैथो, बे बाथ्राखौनो जोङो डिफिनिसन खालामनानै जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजोंहाय बेखेवगोन आरो बेनि गेजेरजों जोङो मा मोनदांथियो नोंथांमोनहा उइदाउट स्किप खालामनानै A to Z भिडिअखौ नायलां, अब्लासो बुजिगोन। दाख्लि सासे मानसिया आधाल' भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामहरदोंमोन, उनावहाय गोरोन्थि जाबाय, आधा बेबायदि सो बुंगोन सानदोंमोन, नाथाय नोंथांनि बुंनाया राइट होननानै उनावहाय सरि बिहरनानै कमेन्ट खालामनाय हरदों। बिनिखायनो उइदाउट स्किप नोंथांमोनहा A to Z नायखांनायनि उनाव, खोनासंखांनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर। सिगां जे बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ लानानै मा बेखेवलांनो सानदों, माखासे टपिकखौ खोनानाय लोगो लोगोनो माखासे मानसिफ्रा मोनथिखाजोबनाय बेबादि सानो। माखासे 10% मानसियानो, माखासे मानसिफ्राथ' मिथिखानाय, अब्लाबो बिनि सायावहाय मा दिन्थिनो हास्थायदों बे मोननै भिडिअआ आरो बे मोननै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरावहाय हा गैजायै मानसिफोर, हा खुरखानानै आलाय सिलाय बोसोरनैसो गोदाव सोराव जानांनाय मानसिफ्रा रिलिफ खालामनानै दङ। दिनैहाय बिटिआर सरकारनाव बा आसाम सरकारनिफ्राय बिथांमोना हा बिगासिनो दङ। जोंनिनो आसामनि थागिबि सुबुंफ्रा दिनै आलाय सिलाय जानानै दङ, जोंनि बर' हारिनि मानसिफ्रानो। बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै आङो माखासे बे भिडिअखौ बेखेवनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। जोङो फै खोनासंनानै नायग्रोनि आरो खोनासंनायनि उनाव जोङो बे भिडिअनि बाथ्राखौ लानानै जोङो सावरायगोन। बे क'क्राझारनि एकदम बाटारमारि जायगाया गौराङा लांजादों, ओमफ्राय जोंनि मोननांगौ हाखौ जों दा माबानानै लाफैदों। बे जायगाखौ जों बोरै हगारो? जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बावहायनो मोसौ लानानै जों माबायोमोन, फिसिनानै बा माबानानै जों गाइखेर फाननानै जों जायोमोन। होमबा जोंनि बे हाखौ सेख'योबा, बे हाखौ गभर्नमेन्टआ लानांगौबा बेसे लाजिथाव, बेसे माबाथाव। बे माबामोनहा प्रमद बर'मोनहा आरो लरेन्स मोनहा मानो एथ' थगायसुला, थांबा मानो थगायो, हराखै जों माबायाव होननानै। होमबा बुंदों अर्डार होआखै होननानै। होमबा दा बोरैथो मोनखो बे लेखाखौ? बे लेखा बोरै फैखो? बे लेखाया मा? सिनिफ्राय अर्डार होनाय, सरकारनिफ्राय अर्डार होनाय। ओमफ्राय दा बे सानसे हाउसनिफ्राय जों लाबोबाय, मोनबाय, हरबाय गभर्नमेन्टआ। होमबाथ' बिसोर थगायसुला, जोंखौ बिराद थगायबायथ'। जों थगायजाग्रा नङा, जों थगायजाया। बे बेलायाव बिथांमोना बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना थगायगासिनो दङ होननानै बिथांमोना खौरां बिजोङाव बुंदों।
बेखौ जोङो नोजोर गोग्लैदों। दा बेनिखायनो माखासे बाथ्राखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनो क्लियार होनो थाखाय बे समाव जोङो गभर्नमेन्टनि जे बाथ्राखौ लानानै बिथांमोना बुंदोंमोन जे बेवहाय नो अबजेक्सन हरदों, नटिसआनो दङ होननानै बिथांमोना बेबायदि देखायदों। आरो बेनि थाखाय साधारन रायजो राजाफ्रा आरो माखासे हा बिगोमाफ्रा बिथांमोना गोरोन्थि सानदों। बिथांमोनखौ माने माखासे आफादफ्रा बिथांमोनखौ जर जबस्ति बिथांमोनखौ बाथ्रा बुंहोदों। बिथांमोनखौ बुंनाय जादों जे गाबोननो फाउन्डेसन खालामसिगोन होननानै। थ' बे बेलायाव बिथांमोननि बातारमारि गामिनिफ्राय माखासे सुबुंफोर बिथांमोना आंनो फोरमायहरदोंमोन जे सार्केल अफिसारा नायदों, गाबोननो फाउन्डेसन जासिगोन सार्किट हाउस होननानै बिथांमोना खौरां हरदों। लोगो लोगो आं बुंदों बेबायदि जेबो हाबाफारि गैया। जुदि सार्किट हाउस बाय माने जुदि फाउन्डेसन जायोबा लकेल एमएलए हिसाबै आंबो मिथिगौमोन। थ' बेबायदि जेबो गैया। बे ओनसोला खासा माखासेया जों मिथिगौ। मानोना साखाथियावनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गोबां बुरजा हा दङ। आगोलाव एलटमेन्ट मोननायमोन आरो बे एलटमेन्ट टाइमा जोब्बायमोन। दा गोदानै आं एमएलए जाखांनायनि उनाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि हाखौबो गोदानै आंसो एलटमेन्ट खालामना होफिनदों। 100निबो बारा हा बेयाव दङ। दा आं मिथिगौ बे ओनसोलाव माखासे खास हा दङ। दा बिनिखायनो गभर्नमेन्टनि जुदि माबा मोनसे फसंथान जुदि फैयोब्ला बेखौ बाहा फसंनाय जागोन बेखौ सिगां गभर्नमेन्टआ बहाबा खास हा दङ नामा बेखौ नायगिरनाय जायो। आरो खास हाब्लाबो बहाबा जुदि न' दङब्ला मानसि थाबायब्ला आवग्रिनानै लाबायब्ला अब्ला बे खास हाफ्रावबो बेबायदि गभर्नमेन्टनि फसंथानफोरखौ फसंनो हाया। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो जिहेतु गोदानै सार्किट हाउस लुफुंजासिगोन। सारा आसामाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे सार्किट हाउस गोदानै लुनाय जागोन, इन्टिग्रेटेड डिसि अफिस जागोन, गोदानै जेलखौ लुफुंनाय जागोन। जेल सिङावनो माने गेलेनायनि थाखाय खाबु मोननांगौ, जेल सिङावनो हस्पिटाल थागोन। दा बेबायदि गुवार हा नांगौ। बेबायदिनि थाखाय सारा आसामाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बिदिनो फोसावदों। थिग बे लेखायैनो जोंनि क'क्राझारावबो दिनै गोदानै सार्किट हाउस लुनाय जागोन, गोदानै इन्टिग्रेटेड डिसि अफिस लुनाय जागोन, गोदानै जेलखौ बानायनाय जागोन। दा बे बाथ्राफोरखौ रायलायबाय थानाय जादों। दा बे बेलायाव बिथांमोना जेखौ बुंदों नै माने दङ होननानै बे जाहैबाय थांनाय 2021 मायथाइनि 3 सेप्तेम्बर बावहाय बुंनाय जादों जे बिटिसिनि सेक्रेटारि एन.सि. बसुमतारी बिथाङा सार्केल अफिसार क'क्राझारनो हरदों इसिबां दाग नाम्बार बे होननानै बिथाङा मोनसे अर्डार हरदों। नंगौ, बे बाथ्राया सैथो। नाथाय जों बयबो मिथिगौ 6 सिड्युलाव जोंनि काउन्सिलाव लेन्डआ मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट आरो बिनिखायनो बावहाय जोंहा SDLAC मोनसे कमिटि दङ, साब डिभिजन लेभेल लेन्ड एडभाइजारि कमिटि दङ। बे कमिटिनि पास नङाबा रावबो हाखौ होनो हाया। थ' बेनिखायनो बिथाङा आरोबाव फिन लिरफिननो गोनां जादों 1 नभेम्बर। कौलामाइला आरो थानायाथ' जोंनि आमगुरि जाहैबाय, डिस्ट्रिक्टआथ' चिराङानोखा। दा बे कौलामाइला BCDCनि गामिया आन्दारनि सिङाव थानाय मोनसे सिसुबारि गामिया बिराद माने दैनि फाखनाव अराय सम थाबाय थानाय बायदि जाबाय। सिगां बोसोराव बेबायदि नङामोन, नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय जों थांनाय बोसोरावबो आगस्ट दाननि जों 14निफ्रायनो सुरु खालामनानै मास मोननै मोनथामसो जिरायनांदों। आरो बे दाननिनो बे मायथाइनिनो बे दाननिनो 14 जुननिफ्राय लानानै दिनैसिम 29 जुनसिम दङ। बे सिमाव ओरैबायदि थांनाय बोसोरफ्रावबो जोंखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा हाइकामान्डनि दैदेनगिरिफ्रा सार होन, फेरेंगा सार होन, गुबुन सार गोबां नायफैदों। जोंनि थाखाय जायगाखौ नायनानै पार्मानेन्ट सलिउसनखौ होगोन होननानै बुंबाय थादोंमोन। जोंबो मिजिं खालामदोंमोन जोंनि थाखाय दिनै नङा गाबोन पार्मानेन्ट सलिउसना जासिगोन होननानै जों फोथायनाय दङमोन। नाथाय आरोबाव थांनाय बोसोरनिफ्राय आरो देग्लाय बोसोरावबो जों एखे आरो बांसिन देग्लाय बोसोराव दुखुखौ सैनांबाय। खारन नायबाय अफिसारफ्रा फैनानै नायो, खुनु प्रटेक्टजों जाला, खुनु माबाजों जाला। बेनिखायनो जोङो मेन हिसाबै दा जोङो न'खर हिसाबै जोंहाबो न'खर दं हिसाबै न'खर दाफिननांगौ हिसाबै जोंनो माने गसंनानै थानो थाखाय जोंनो हा नांगौ अथवा लेन्ड नांगौ। जोंनि थाखाय बिराद प्रयजन। बेवहाय जोंनि 1000 जननि गेजेराव बा 500 जननि गेजेराव 100 जननि सोंब्लाबो सासेयाबो जोंनो हाखौ नाङा, फैसा नांगौ, माबा नांगौ होननाय नङा।
बेनिखायनो जोंनो बे एकदम कमिटि बायदि जानानै ने एकदम जोङो गमा जानानै न'खरसेनि बायदि जानानै जिथु जों थासारियाव बुजिनाय हिसाबै जोंनो बिराद हाया जोंनि थाखाय बिगानै बिगाथाम जा गभर्नमेन्टआ बहाय होनो हायो जाहाथे जोंखौहाय जाहाथे एसे साइड खालामनानै दोनहैयो नैबे जायगानिफ्राय नैबे दैनि फाखननि जायगानिफ्राय जोंनि गामियाव ओरैबायदि जानानै थाबाय ओरैबो दै माने ओरैबो दै बिमा बे खानामाख्रानो ओरैबो खानामाख्रा बे गेजेराव जेरैबायदि नावनिफ्राय ओंखारनोब्ला जों दै गानाङोबादि एखेबादि जोङो माने नावनिफ्राय ओंखारनोब्लानो माने थैनाय ओरैबायदि साइसाव जोङो गोग्लैनानै दङ आरो बेबायदि खैफोदाव निदानाव जाहाथे जोङो आथिं गावफायजानाय आखाइ गावफायजानाय बायदि ओरैबायदि निदानाव जोङो दङ माने आथिं दंब्लाबो थाबायनो हायि आखाइ दंब्लाबो मावनो हायो ओरैबायदि जोङो मावनानै जानो थाबायनानै ओरैबायदि जों खस्थ' दङ जोंनि रिलिफनि मानसिफ्रा सानफ्रामबो गाबो लोगोसे बेमारिफोरबो थाबाय अपारेशन बेमारिफोरबो थाबाय आरो गुबुन स्कुलफ्राथ' जों देग्लाय फ्राय सेमोननिफ्रानो जोंनि गथ'फ्रा एलपिनिया माने फरिखा लिरनो मोनाखै होमब्ला बे जायगाया बेसेबांसिम खस्थ' फिसा दंब्लाबो गैयि बायदि आरो जों सुबुं जाब्लाबो सुबुं नङि बायदि ओरैबायदि जों बे बोसोरनि गेजेराव सैनांनानै दङ गिदिर गोलावफ्रा फैयो नाथाय गुप गुप फैयो गुप गुप थांफिनो प्रमद साराबो ओरै थाथ'दो होनलाय बेखौबो जों एसे थाथ'नो नागिरलायबाय 10-20 न'खर बायदि थाथ'नो नागिरबाय बेखौबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारफैयो ओरै थानो मोना ओरै हेन थेन एकदमबारे लेथि फिथि माने बे माने बे बोसोरनै बायदि ने दैज्लां खुनै बायदि ओरैनो जोंहा जिबना एकदम लसआव थांबाय माने बिराद नस्थ' ओरैनो माने जों गब'नानै थाबाय बिराद जों माइनासाव थाबाय आरोखि माने खमायनायाव थाबाय आरो दा बेनिखायनो जोंनि थाखाय ने हा होथारनो हाब्लाबो हाखौ जुदि दिन्थिनो हाजाब्लाबो माने जायगा गैथाराब्ला जाहाथे जोंनि न'खर हिसाबै फेमिलि हिसाबै जाहाथे 5 लाख खरि होयोब्लाबो जोङो मायबा बायना थाहैनो हागोन नामा ने एसेबाङाव हाब्लाबो 3 लाख खरि होब्लाबो जों मायबा बिगासे बायनानै थाहैनो हागोन नामा बेखौ जों गभर्नमेन्टनिसिम जेब्लायबो जों रिकुवेस्ट खालामबाय थादों आरो थांनाय बोसोरनिफ्राय हयथ'बा गभर्नमेन्टआव हा गैया जानो हागौ जोंनि डिसि साराबो एसडिअ साराबो एसडिसि साराबो मडल मोनाबो जोंखौ बै हाग्रामा ब्रिजआवहाय रौमारि होननाय जायगायाव जोंखौ हाखौबो जोङो दिन्थिहैदोंमोन दे जोंबो दोनफैसिगोन होननानै नाथाय बोरै जाखो बेयावबो जोंखौ दोनहैनाय जायाखिसै दिनैसिमबो जोङो माने एकदम आरो बे गिलुं जायगायाव माने जिउखौ लाखिनो हायै जायगायावनो जोङो दङ आरोखि रायजो राजाफोर जोङो दिनैहाय खोनाबाय मोननै इस्युखौ लानानै दिनै मोनसे इस्युआ जाहैबाय सिसुबारि खैलामैला बिसिडिसिनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय माखासे मानसिफोरा गोबाव दिननिफ्रायनो हालाय हाफाय जानानै दङ बिथांमोनखौ दिनैहाय सरकारनि सुबुंफ्राबो नायबाय प्रमद बर' गबिन्द बसुमतारी केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म आरो बेबायदिनो फरेस्ट मिनिस्टार जोंनि बिटिसिनि बिथांमोनहाबो नायबाय आरो दिनै बिथांमोनहा नायनायनि गेजेरजों बिथांमोननि दुखु दाहाफोरखौ नुनानै जास्ट बिथांमोनखौ ओरैनो मा होनो मोनसे खाथायनाय बायदि बा मोखां सुफ्लानो नागिरनाय बाथ्राफोरखौसो बुंखो ना माखो बेखौबो सन्देह जायो सरकाराव थानाय मानसिफोरखौ मानोना गोबां एमएलए एमपि मानसिफ्रानो बुङो जाग्रा हाथाया आलदा दिन्थिग्रा हाथाया आलदा होननानै बेबायदिबो जानो हागौ रायजो राजाफोर दिनै बेबायदि बाथ्राखौ जोङो दिनै मानो बुंनो गोनां जादों दिनै बुङो आलदा खामानिया मावो आलदा दिनै बाटारमारि गामिनि जे माखासे आयंनि बे पेपार लानाय आरो दिनै लरेन्स इस्लारि बिथांनि जे दिनै खेंफोरथि होनाय मोननैयाव बिराद साननो गोनां रायजो राजाफोर दिनैहाय बाटारमारि गामिनिनो लरेन्स इस्लारि बिथांनि दिनैहाय बिमाया दिनै बिथाङा मिथिगौ बाटारमारि गामियावहाय बबे दाग नाम्बार गैया बबे मा होनो दाग नाम्बार गैया बबे रेजिस्ट्रेसन नङा बेफोर गासैखौबो दिनै मिथिगौ बिनिखायनो बिथांमोनहा दिनै सौनायनायनि गेजेरजों एनअसि हरदोंमोन खोमा जोङो बेखौहाय साननो गोनां जायो रायजो राजाफोर दिनैहाय आरोबाव जोङो मोनसे फारि फारि जाबोबाय थानायखौ नुयो गुवाहाटी बरबारि बाथौफोर बे ओनसोलनि हाखौबो दिनैहाय बिथांमोना सेनानै लानो नागिरनाय बर'नि हायावसो गोदो गोदायनिफ्रायनो जाबोनाय हाखौसो दिनैहाय सियैहाय सरकारनि अनुस्थान खालामनो नागिरनायखौ जोङो नुदों दिनै गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामहरो जुदि बेबायदि सरकारखौनो अबजेक्सन खालामबाय थायोब्ला बबेहाय इन्डास्ट्रि गायसननो बबाव सार्किट हाउस गायसननो बबाव गिदिर गिदिर बिदिनो कलेजफोर गायसननो बेबायदि गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामहरो दिनैहाय जे समावहाय एमएलए जायैनि सिगां बिथांमोनहा रायजो राजाफोरनि सिङाव माबायावहाय सिगाङाव थांनानै
बहुत बिहैदोंमोन बे समाव बिथांमोननो रायजो राजाफोरखौ नांगौ दिनै जे गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनाय जे आयं बुरिया दे बुंदों बिथाङानो दिनै 70-72 बोसोर जाबोबाय आरो बिबै बिबौनिफ्रायनो आरो बिमाया खय बोसोर प्लास खालामनानै लाहर हनै 25 बोसोर 92 आरो 92 साननानै दिनै 100 बोसोरनिबो 120 बोसोरनिबो बारा दिनैहाय हा दखल खालामनानै रायजो जाबोनायफोरखौनो दिनै सेनानै लाबोनाया दिनै जोंनि बर' रायजोनि राजानि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बेनिफ्राय देरसिन गैया रायजो राजाफोर कमेन्ट खालामहर आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला दिनै जोंनि ओनसोलावनो नंगौ दिनै लरेन्स बिथाङा बुंदों जोंनि बर'नि गेजेरावनो इन्डास्ट्रिफोरखौनो लाबोनांगौ जोंनि बर'नि गेजेरावनो गेदेर गेदेर अनुस्थानफोरखौ लाबोनांगौ होननानै बिथांमोनहा बुंदों दिनै माबा मोनसे एग्रिमेन्ट खालामनायनि गेजेरजों जुदि बिसोरो सन्तुष्टजनक जानाय उनाव थांनानै थानो हानायनि मोनसे राहा लामाखौ होयोमोनब्ला दिनै सार्किट हाउस लुनायावथ' गोबां मानसिफोर नांगौ दिनै सुखिदारनिफ्राय लानानै बेबायदिनो फिसा फिसा दिनैहाय मोनसे 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रिफोरा दङ बेवहाय मोनसे एग्रिमेन्ट खालामनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय बेबायदि पेपारफोरखौ लांनानै दिनै आसाम सरकारावहाय केबिनेटनाव सावरायनायनि गेजेरजोंहाय दिनै बे लरेन्स इस्लारि बिथांमोनहा बे डिसिसनखौ लानांगौमोन दिनै उइदाउट पाब्लिकफोरखौ सोङालाबैनो दिनै रायजो राजाफोरखौ नाङा साननानैनो दिनैहाय बिथांमोनहा डाइरेक्टलि गावसोरखौनो सरब्रै सरब्रा जोंनो गासैखौबो एभ्रिथिं गासैखौबो मावजोबनो हायो होननानै बिथांमोनहा दिनैहाय मावबाय दिनै रायजो राजाफोरखौहाय दिनै मेगनाव मोदै फुगारहरनाय हाय हारलाय खालामनाय बेखौसो जोङो नुगासिनो दङ दिनैहाय दैज्लां बोथोराव दिनैहाय गुवाहाटि बरबारि बाथौ फर्टनि मानसिफोरा दिनै हालाय हाफाय जानाय दङ बेथ' ब्लान्डार मिस्टेक जादों रायजो राजाफोर जुदि आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर दिनै रायजो राजाफोरनो जुदि 4th ग्रेड 3rd ग्रेड साख्रि होनायनि मोनसे एग्रिमेन्ट खालामनाय आरो सोरनोबा जुदि साख्रि लाथावथाव मानसि गैयाब्ला बिसोरनो एसे जे थोजासे रांखावरि होनाय जेन' बिथांमोननि जे नेक्स्ट जेनेरेसननि मानसिफ्रा जेन' थांनानै थानायनि हानि अनगायै माबा मोनसे मोनो बेखौ दिनै मावनो गोनां लरेन्स इस्लारि बिथांमोनहा उननि बेलायावहाय बिथांमोनहा बेबायदि मावनांगौ दिनै बिथांमोनहा बबेबा समावहाय बेसेबा गिदिर मानसिफोरखौ बुजायनाय मानसिफोरखौ फोरोंनाय बेबायदि मानसिफोरखौनि सिगाङावहाय स्पिच बुङो दिनै बिथांमोनहा लिटिल लार्निं इज मस्ट डेन्जारास थिं बेबायदिखौसो नुगासिनो दङ अल्प बिद्या भयंकर एसेल' रोंनाया गिख्रंथाव होननाया बेनो जाहैबाय दिनै जोंनो बर' रायजो राजाफोरनि थाखाय गिख्रंथावखौ जोङो नुहुरदों रायजो राजाफोर बेबायदि गिख्रंथाव खामानिखौ मावामोनब्ला दिनैहाय जोङो बेबायदि ससियेल मिडियायावबो जोंबो बेबायदि भिडिअखौ लाबोनो गोनां जायामोन रायजो राजाफोर दिनैहाय बिथांमोनहा सरकाराव थानाय सुबुंफोरा गासै जे सिसुबारि बे खैलामेला ओनसोलाव थानाय बिथांमोनखौ दिनै नायनांगौ दिनै जुदि बिथांमोनहा गुबुन हारियाबो जिबायदि हा होयोब्ला बेबायदि बिगोन बेखौ गियोब्ला बिथांमोननो दिनैहाय बायनानै थानो हानायनि बिथांमोननो बेबायदिनो रां होदो बिथांमोना सङै थागोन जुदि होनो हायोब्लाथ' मोजांनि खोथा नंगौना नङा रायजो राजाफोर कमेन्ट खालामहर दिनैहाय बेखौहाय बिथांमोनहा माबा मोनसे अनुस्थान खालामोब्ला जोंनि बर'नि गेजेरावनो जानांगौ बे नंगौ सैथो नोंथांमोना सिगां ओनसोलनि गावबुराफोर आरो बर'नि दैदेनगिरिफोर मानसिफोरखौ लानानै आरो माखासे मेलेमजिबि मानसिफोरखौ लानानै नोंथांमोनहा दिनै बेफोरबायदि माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां सानग्रोनांगौ आङो बेखौ सानो रायजो राजाफोर दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि जय